Hello friends, Bodo by Bodo Jobinfo official YouTube channel 10 first HS pass level apply खालामनाय process बेनो जाबाय Assam Forest Commando एबा Forest Guard आव दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय बेनिफ्राय मबाइलाव बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना खालामबानो जाबाय बे अनलाइन एप्लिकेशन पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो हागोन नङाब्ला एप्लाइ हियराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना फार्स्टनि अपशनाव क्लिक खालामबानो जोङो डाइरेक्ट अनलाइन एप्लाइ लिंकआव थांनो हायो दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा जों बेयाव क्लिक खालामसै दा नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला स' बिनिफ्राय गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो गोल्डेन चान्स नोंथांमोना दा हगारसै एप्लाइ अनलाइनाव क्लिक खालामदो देन बिनिफ्राय खालामनाय लोगो लोगो जायफ्रा आइडि दंखायो नोंथांमोना लगइन खालामनानै आसाम पुलिसनि आइडिजोंनो बियो एप्लाइ जायो आरो डकुमेन्टसा आसाम पुलिसाव जुदि आपल'ड खालामखाबायबा बेनो सोलिगोन जेबो टेनसन लानांगौ गैया मानोना आसाम पुलिसानो रिलिखौबो कन्डाक्ट खालामगोन आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना रेजिस्टार नावआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे एड्रेसखौ होनांगोन बिनिफ्राय आइडि मोनोब्ला जेब्ला रेजिस्टार जायो आइडि मोननानै लगइन खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दा बिदिबा रेजिस्टाराव होनाय लोगो लोगो नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम नोंनि बार्थडे फन नाम्बार इमेल एड्रेस बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार नोंथांमोना बेखौ होनानै जाहाथे एप्लाइखौ मोजां खालामो दा मानोना जोंहा फार्स्टआव आइडि मोननांगौ नालाय बेखायनो जों बेखौ फिलआप खालामनानैसो आइडि मोनोब्ला जों लगइन खालामनो हायो दा हमना ला नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै आइडि मोनबाय स' बिदिब्ला जों थांफिनसै बेक थांनानै लगइन खालामनानै जोङो एप्लाइखौ खालामनो जोङो बेयाव डिटेल्सखौ लाना फैनोसै दा नोंथांमोना मोनसे पस्टआव हागोन ना मोननै मोनथाम हागोन गोबां कुइसन खालामो स' नोंनि फरायनायनि सायाव जुदि नोंथाङा गासैबो जुदि खालामनो सानदोंबा डिग्रि पास जानांगोन अके ग्रेड 4नि अनगायै नाथाय जुदि एचएस पासबा नोंथाङा मोननै पस्टआव हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि फरेस्ट गार्ड बेनिफ्राय कमान्ड'आव जुदि नोंथाङा 10 पासल'बा मोनसेल' हागोन बेनो जाबाय फरेस्ट कमान्ड'आव दा जों लगइनाव क्लिक खालामबाय स' लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मबाइल नाम्बार जाय रेजिस्टार थानाय एबा आइडि बेखौ होनानै स' नोंथांमोना बार्थडे होनानै लगइन खालामनांगौ अके दा जों बेयाव लगइन खालामसै फैदो दा हमना ला लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला बेयाव श' जागोन नोंनि माखासे डिटेल्सआ बेयाव श' जागोन अके जाहाथे नोंथांमोना बेखौ मोजां नायो आरो लोगोसे नोंथांमोना गाहायाव नायदो गोबां एप्लाइ अपसन मोनदों बेयाव जायखिजाया मोनसे एप्लाइआव थुदो जेराव नों खालामगोन दा हमना ला जों नाम्बार 1 खालामगोन बेनो जाबाय जोंहा फरेस्ट गार्ड आरो जोंहा कमान्ड'आव खालामगोन बेखायनो एप्लाइ अपसनाव नोंथांमोना बे एक्सननि गाहायाव थुबानो जाबाय स' बिनिफ्राय जोंहा डिटेल्सखौ होनांसिगोन दा भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन बेनिफ्राय एनसिसि बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा न' होदो जुदि दङब्ला येस होननानै आपल'ड खालामनांगौमोन आरो बेखौहाय पिडि फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगौमोन जुदि गैयाब्ला सेभ एन्ड प्रसिडआव होदो बेनिफ्राय जों नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन स' बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव फैनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन पस्टखौहाय दा पस्टआ नोंथांमोना मोनथाम पस्टआव सेलेक्ट खालामनो हायो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामग्रोनानै साबमिट खालामनांगौ दा जों बे चुज मोनसे बक्सआव जों क्लिक खालाम अके स' बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना हागोन आरो जेबो जिंगासिनांगौ गैया अके नोंनि फरायनायनि सायाव दा जोङो फार्स्टआव प्रिफारेन्सखौ बबेखौ होनो सानदों होनोब्ला जायखिजाया जों सेलेक्ट खालामदों मोनसे नोंनि सायाव थाबाय बियो दा हमना ला मोनसे बेयाव सेलेक्ट खालामसै दा आं खालामबाय फरेस्ट गार्डआव फार्स्टआव बेनिफ्राय सेकेन्डआव जों खालामसै कमान्ड' लेभेलाव दा बेबायदि सेलेक्ट खालामनानै साबमिट खालामनांगौ आरो होमबासो सेभ थायो दा नै मोनसे सेभ थाबाय बेनिफ्राय जों कनस्टेबलाव सेलेक्ट खालामबावबाय साबमिटआव खनसे थुबावदो स' बेनिफ्राय लास्टआव जोङो फरेस्टआ ग्रेड 1आव खालामबाय साबमिट थुदो स' बेनिफ्राय लडिं जागासिनो दङ मोनथामबो दायो फैबाय नै दा लोगोफोर भिडिअखौ आं एसे लासै खालामगोन मानोना जाहाथे बयबो बुजियो जाहाथे आन्दाया स' बेनिफ्राय गाहायाव सेभ एन्ड प्रसिड मोनसे अपसन मोनखायो बेखौ मिथिखागौ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना होदो अब्ला नेक्स्टआव जोंहा फैसिगोनलाय नै बेनो जाबाय जोंहा माखासे जायफ्रा आसाम पुलिस एप्लाइ खालामखाबायमोन अब्ला बेबायदि नोंथांमोना टेन्स मोनगोन जेरावनोखि आपल'ड खालामनांगौनि गोनांथि गैला जुदि खालामाखैमोनब्ला नोंथांमोना आपल'ड खालामनाय अपसन फैगौमोन नोंथांमोना बेखौहाय पिडिएफ फाइल खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन मेक्सिमाम 200 KB दा नोंथांमोना बे आई बाटनाव थुनाय लोगो लोगोनो नायनो हायो आरो बेसेबां किबि नांगौ पिडिएफआ स' बेखौ जाहाथे नोंथांमोना आपल'ड खालामो जेराव गोजा मार्क होनाय दङ बे मेन्डेटरि बेखौहाय आपल'ड खालामथारनांगोन अके पिआरसि नांलाया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ दायो नांथ'वाखै नोंथांमोना स्किप खालामनो हायो स' बेनिफ्राय फट'आ जाबाय 450 किबिसिम बेकग्राउन्डआव नोंथांमोना गुफुर होयोब्ला मोजां जायो बेनिफ्राय लाइट ब्लुआबो जागोन जेबो नङा नाथाय रेडफोर ब्लेक होनाङा जाहाथे रिजेक्ट जायो बायदि अके स' बेनिफ्राय सिगनेचारा नोंथांमोना 100 किबिसिम नोंथांमोना ब्लेकजोंहाय बेखौबो स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन दा फट' साइननि अनगायै गासैबो पिडिएफ नांगोन नाथाय फट' साइना जिपिजिआनो जागोन बेनिफ्राय जुदि आपल'ड अपसन दङमोनब्ला गोदान केन्डिडेट बा आपल'डआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोननि फाइलाव थांगोन आरो बेबायदि स' बेनिफ्राय फाइलनिफ्राय लाना फैदो बेनिफ्राय साबमिट खालामदो जुदि साबमिट जादोंबा जासिगोन जुदि जायाबा जाखाया जाहाथे नोंथांमोना ट्राइ खालामो जुदि जादोंब्लासो एक्सेप्ट जागोन स' बेनिफ्राय नोंनि एड्रेसा गासैबो बेयाव थागोन बेनिफ्राय फन नाम्बार एड खालामना होनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बायदिसिना एड खालामनो हानायखौ खालामबानो जाबाय आधार नाम्बार होनो हागोन बेनिफ्राय एडिसनेल फन नाम्बारखौ होनो हायो गोसो दङब्ला
बिनिफ्राय एड्रेसा गासैबो जुदि नोंथांमोना सिगांनिजों सेमब्ला अब्ला सेम एज पार्मानेन्ट एड्रेसाव क्लिक खालाम अब्लानो गोजौनि एड्रेसा गायाव फैयो स' बिनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव थांनो हासिगोन नेक्स्टआव स' नेक्स्टआव जों मा मोनो जों बेखौ नायनोसै दानिया गोबाव खालामा स' बेनिफ्राय नेक्स्टआव जों मोनबाय बेनो जाबाय नोंथांमोननि 10 पासनि लेभेलनि बेयाव नोंथांमोना रल नाम्बारखौ एन्टार खालामनांगोन बेनिफ्राय इयार अफ पासिं पार्सेन्टआ थाखाजोब्बाय जेरै नोंथांमोना होबानो जाबाय पार्सेन्टखौहाय स' बेनिफ्राय आपल'ड खालामनांगोन मार्कशिट नोंथांमोना आपल'ड खालामदो PDF फाइल मेक्सिमाम बेयावबो 200 KB बेनिफ्राय 10 पासनि HS पासनि डिग्री पासनि गासैखौबो नोंथांमोना होदो आरो स' बेनिफ्राय स्ट्रिमखौ आन्दाय नङा डिग्रीयाव बेनिफ्राय HSआव स्ट्रिमखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आर्ट्स कमार्स साइन्स जायखिजाया स' बेनिफ्राय सेभ एन्ड प्रिभिउ होनाय लोगो लोगो बेबादि ओंखारजोबगोन आरो दा गासैबो अके जाबायब्ला नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय कनफार्म खालामनाय लोगो लोगोनो फाइनाल साबमिट जासिगोन दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि आसाम फरेस्ट कनस्टेबलनि कमान्ड'नि एप्लाइ प्रसेस बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव मोनगोन जेराव 8 पासनिफ्राय आप टु HS पाससिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन